गलगाथा हाजो ना खर' बेगें होनोमोनलाय खर' बेगें हाजो गलगाथा हाजो गलगाथा 나고 마시는 노래 해. 노래 마시잖아. 야, bos 좋다. bos. bos 좋다 deh. 좋다. deh, 좋다. Ma. Abus. Kan dua doain nilai abus sulen pastor nih ye. Video kan kalau dah mana ni? Kemai lo? Live, camera, action. Isi kacau loh. Oh. Ya bahaya. Monthamso hoबाय आं. नायदोसै मोजां जाबाय ना जायाखै. Ya, ibarat. Hah? Ararat hajo namaiलाय? दा? Ararat hajo जानांगौमोनलै, Ararat नङालै. र' बेखौ र' मानि मादोंमोन बिसोरो? नाम दंमोनलाय? ना बै मामोनलाय बे सोरगोसिम थाङो होनलायनानैहाय बे माबा अन्थाइ माबा औ ना गलगाथा बै सेराव नै गलगाथा बै बैयाव सनस्रालायनांगौलै फैदो बैयाव दालाङाव जहायाव गेट सिमानि बागाननियो Yoga hamba. गार्डेनाव हामो फैग्राफ्रा नै बिहिर जाथारबाय Tapi masih kalau tu dah, masih bujuk lagi dah. Kamera macam mana? Gujungnya macam mana? Borlain aja. Mana? Kalau ni, ni, pengwan ni semua jang jang. Oh,
दा नेक्स्ट दामनि क्लियार नुदों आङो ओमफ्राय नोङो क्लियार नुयोना हनै साफानो नोङो साफा नुयो नुजोब्बाय गार्डेनाव ओरै गैला ओरै हामोमोनलै मानसिफोरखौ बुरजा बानायसैलै गार्डेनाव बेरायनांगौ खेबलाय सिलाबो ना हगारनो हायो ना मायो ने खेबलाय सिलाबो ना हगारनो मोनो ना मायो औ उनावहाय सोरनिखौ नायथ'नाय जानोसै नाया टाइम बाय जादों दिनो होनो हानांगौ हाबाब मा दुखु गोनां दामखौलै इसोरलाय खायसेबो सेरजायावलाय खेबलाय गदना जेरावबाय था अबाव जाथ'वाखैदां जाथ'वाखैलै जाथ'वाखै बैयाव फै जेफोरखौ लायनो मोनसे दैसो आसोला सिलेक्टसो